दिनै बड'लेण्डनि सिमां थांखियाबो जोबनानै थांबाय। बिग्रायखांनाय होस्रिखावनाय हाबाफारियाबो जोबनानै फैबाय। जिउ सोलेरजों हाथियारजों गेलेनायाबो जोंनि गेजेराव जोबनानै थांबाय। भारत हादर आसाम रायजोजों गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय दिनैसिमबो जोहोलावफोरा उदां जाबोनो हायाखिसै जोबथेसालिनिफ्राय। हनै जोनोमगिरि बिमा बिफाखौ दिनैसिमबो महर मोखां नुनो मोनाखै। फोथायनानै दं उदां खालामगोन आंगो जोहोलाव लोगोफोरा। हनै आंगो लोगो जोहोलावफोरा खुगायावल' गोदै गोदै बुंसै, नाथाय जों दिनैसिमबो नुवाखै जेबो राहा लानायखौ। जै बर' हारिनि।